माबायदि नुहुरो गाइस एम्बु बेदरखौ कमेन्टआव खिथाहरदो अननानै प्लिज आरो भिडिअखौ शेयार खालाम साबस्क्राइब खालाम बयबो थाब गावसिनो नुबाय सेक्सि बरहा बानायखाबाय आं एम्बु बेदर 100 थाखानि नै जा बुरजा मोनो जोंना मात्र 100ल' अन्नानै भिडिअखौ शेयार खालाम साबस्क्राइब खालाम जाहाथे नोंथांमोननो गोदान भिडिअ आपल'ड खालामनो हायो आरो बे गाथाखौ अराव सुनानै ला रायजोफोर आंनि फंबाय बिनानाव आदा बाजैमोन आरो आंनि सोमोन्दोआव देरसिन आरो दुइसिनफोर अन्नानै भिडिअखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो प्लिज जाहाथे आं नोंसोरखौ इयुनाव मदद खालामनो हायो एबा आंबो सापर्ट खालामनो हायो एम्बु बेदर रायजोफोर माबायदि नुदों कमेन्टआव खिथाहर सेक्स बरहाल' नुखाबाय नै एखेबारे जाथावथावनो बरिया एम्बु बानायदों लोगो हरै एम्बु दं बेराफारसे दं ओरै फ्राय बरिया सेक्सिल' बानायखागोन सेक्सि जाथावथावनो सेक्स बरहालायनाय अरबावबाय माबे जाहाथे र' बे माखौ सल'खौ बनाय जोंनि अमा बेदरजों टमेट'जों संबाय आं मावबाय आं बिदिनो दांबाय अमा बेदरजों टमेट'जों जों जानायसै उफाय गैले बेखौनो जासाबाला मावबायसै दिनैहाय अमा बेदर टमेट' गोथाव संखानायसै आं मावसै अमा बेदर टमेट' दे रायजोफोर लोगोफोर अन्नानै भिडिअखौ शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो बाक्सा उदालगुरिमा मा आलांखावनो आंनि 400-500 1K 2K जालायसिगौ बे जोंनि क'क्राझार चिराङाव मान सापर्टखौनो होलिया नामा अन्नानै सापर्ट खालामदो रादे लोगोफोर बाक्सा उदालगुरिमा मालाय मा आलांखावनो जालायसिगौ 1K 2K मास मोनसे मास मोननैजों जायो मालाय बाक्सा उदालगुरिना अन्नानै खालामदो साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो आं दा संदों अमा बेदरजों टमेट'जों जोंनि जानायनि थाखाय बियो गोथाव संनायसै आं दिनैहाय गोबाव जाबायमोन आं अमा बेदर मोनजायैया दिनै जानायसै खिने स' लोगोफोर ओंख्रिया मोनबाय नै अमा बेदरजों टमेट'जोंहाय जोङो आंखौ दा संख्रि साखिनायसै लोगोफोर दै स' लोगोफोर अन्नानै भिडिअखौ शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो दुन्दिया होखाबाय आं दा संख्रिखौ साखिनायनांसिगौ आरो दा साखिनायसै आंखौहाय नायदो नै नैबे मैसो नैबे एम्बु बेदर नैबे दाउ लकेल जोंनि दाबानि बियो लकेल नैबे लकेल एम्बु बेदरखौ नायदो नैबे जाहैबाय मैसो आरो नैबे जाबाय ब्रयलार अ माय गड नैबे जों जानाय अमा बेदरजों टमेट'जों नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनोबा जायहा देख्लो गुदुं बे नायलांबाय था आरो अन्नानै भिडिअखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लोगोजों लोगो जाहाथे आंबो एसे नोंथांमोनखौ सापर्ट खालामनो हायो इयुनाव मा जागासिनो लोगोफोर नोंथांमोना आंनि पेजखौ नुथारसिगोन र' बांद्राय गोबाव गैला जै 1K जाबाय बरिया नोंसोरनो आं आपल'ड खालामबाय थाबाय भिडिअखौ आंखौ 1Kल' जाहोग्रोदो अननानै प्लिज अब्लानो आं मा सायरि बहनबाय थागोन कन्टेन्ट आंनाव बिराद दङ नाथाय दा चेनेला फिसा साबस्क्राइबार गैया बेनि थाखायनो आं कन्टेन्टखौ बानायनाय जायाखै जाहाथे ओरैनो टाइम पास बानायबाय थानाय जायो आरो वाच टाइम बारायनायनि अन्नानै भिडिअखौ शेयार खालाम साबस्क्राइब खालाम लोगोफोर
स' लोगोफोर नायलांबाय थादो अब्ला आंनि अमा बेदरजों टमेट'जों संनायखौ दा एसे दै होनोसै दै लाबाय गामलायाव दा होबाय दै एसे औ बेनोसै दैया मानसिया बांद्राय गैखाया साबाल'खा खोबनोसै दसे खोब्बाय गेसखौ हिटखौ बारायनोसै एसे माबायदि रुदों लोगोफोर नायदो अमा बेदरजों टमेट'जोंहाय बरिया जाखानायसै दिनै गोबाव जाखाबायमोन मोनजायैया सयथिबो मास मोनथामसो जाबायमोनदां अमा बेदर मोनजायैया दिनैसो नै खनसे संबाय आं टमेट'जों अमा बेदरजोंहाय नाय लोगोफोर बरिया ना अन्नानै भिडिअखौ शेयार खालामदो लोगोफोर साबस्क्राइब खालामदो Oh my god